बर' थुनलाइ आफादनि जोबोदनो एक्टिभ एबा गोख्रोङै खामानि मावनायखौ मोनदांदों, जायनि थाखायनो बे समाव रायजो राजाफोरा एबा बे आफादनि बिबानगिरि जानो थाखाय रायजो राजाफोरा लुबैदों। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय बिथां नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायथिदों एबा बाथ्रा बुंथिदों जे जानानै थांनाय बर' थुनलाइ आफादनि मोनसे दुखुनांथाव थासारि एबा बे समाव सिनाय मोनि दुथांफोरा मुखा गाननानै एबा मोखां खाथेनानै गाग्लोबनाय जाथायखौ लानानै एबा गोदान आफाद दाफुबाय थानाय समावनो बे समाव हेंथा होफैनायखौ लानानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बर' थुनलाइ आफाद, बे आफादाव जे बिबान लानो जे हांखुर जादों, हांखुर जानायनि ओंथिया बेनो जे बर' थुनलाइ आफादा जोबोदनो मोनसे एक्टिभ फर्माव दङ, एक्टिभै दङ, जायनि थाखायनो बे आफादाव थानानै हारिखौ सिबिनो थाखाय बयबो नाजादों। दा बेयो जोबोदनो बाख्नायजाथाव होननानै बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। जेब्ला गोदान आफाद दादोंमोन, बे दानाय समाव जे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबाननि थाखाय सानै बिजाथि बेवहाय फैदों आरो जायखौ सायख'नायाव बेले बेजे एबा बे समाव गोनो गोथो नेहाथारिनि थाखाय सागु बिजाथिया बे समाव दङ एबा जे बिबान लानो थाखाय आवगायबोदों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिबानखौ बे समाव दाफुबाय दंमोन। बे दाफुबाय थानाय समावनो जे दाबि खालामदों जे जाय दुथां सुबुंफोरा जे गावनि जाय बिजाथिखौ एबा जाय बे आफादनि बिबानगिरि एबा आफादगिरि जानो थाखाय जायखौ सापर्ट खालामदों, बेनि मददजों बिथांमोना फैदों। बे जोबोदनो मोजां बाथ्रा, मानोना बे समाव जे बर' थुनलाइ आफाद, बे बर' थुनलाइ आफादनि जे बिबान लानो थाखायनो जे हांखुर जादों, हारिखौ सिबिनो थाखाय बिथांमोना फैदों, बेखौ आङो वेलकाम खालामो होननानै बाथ्रा बुंथिदों नीलकान्त गयारी बिथाङा। नाथाय जाखिनि थासारिजों एबा बे समाव गाख्लोबनाय एबा दम होनाया जे मोजां थासारि नङाबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव थाबैनो बर' थुनलाइ आफादनि जाखिनि बिबान दङ, बे बिबानखौ आबुङै दाफुंनाय जागोनखौबो फोरमायथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बर' थुनलाइ आफादखौ जे दैदेननो थाखाय गासिबो जे बिबानगिरिफोरा एबा बे समाव रायजो राजाफोरा जे ओंखारबोदों, बे ओंखारबोनाया जोबोदनो मोनसे थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलकान्त गयारी बिथाङा। बेखौ लुबैयाखैमोन, बेबायदि मोनसे थासारि सिखारबाय आरो बिनिखायनो जोंनि बिबान सोलायनायाबो आबुं जायाखिसै। आफादगिरियाव सानै फैबाय, कन्टेस्ट जानानै थाबाय आरो बेबायदिनो लेङाइ आफादगिरियावबो गोबां फैदों। गाहाय नेहाथारिनि बेलायाव नंगौ, जों मैयानो थिरां खालामबाय, गाहाय नेहाथारियाव माने जिहेथु माने सासेल' होननानै बुंनांगोन जोङो, कन्टेस्ट गैया, बेयो जालांबाय। नेहाथारि लाइनावबो फ्राय 8 दङ। दा बेनि बेलायाव जोङो माने जोबथा मोनसे डिसिसनखौ जों लानो हायाखिसै। आइजोनि खथा दंमोन, बे मोननैया जालांबाय, रांगिरिनि खथा दं, बेबो जालांबाय। नाथाय आफादगिरिनि लाइनावबो एसे जेंना थाबाय, लेङाइ आफादगिरिनि बेलायावबो जेंना थाबाय आरो नेहाथारि लाइनावबो गाहाय नेहाथारिखौ बारहोनानै मोनसे जेंना थाबाय। दा बेखौ जोङो माब्रै खालामनो हायो, जों बेनि सोमोन्दै बावैनो केबिनेट जिरायगोन, एक्जिकिउटिभ जिरायगोन आरो बिनि उनाव जों बेखौ आबुङै जों दानानै लानो हायो नामा, बिनि सोमोन्दै जोङो सिन्था खालामगोन। दा बाथ्राया बेल' जे बर' थुनलाइ आफादनि जेनोखि थान्दै मेलनि गेजेरजों गोदानै दाफुंजानो गोनां जि मावफुं आफाद, बे मावफुं आफादाव माने बयबो जि बिबान लानो ओंखारबोदों, आं दिनै बरायगोन, मोजां मोननांदों जे निस्सय बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनायफ्रा राइट ट्रेकआव खारदों आरो बेखायनो बयबो बिबान लानो थाखाय बयबो हांखुर जादों, गोजोननाय मोनदों।